लोगोफोर दुर्गाखौ बरायदों। सोरां। दंथारै होसोयोनो। नै बेफोराव बोरमाफोर सब होफैनाय आरोना। बेफोर बोरमाफ्रा सोरबा सोरबा दान होनो गोनांखौ होफैनाय आरोना। हेल' लोगोफोर, बयखौबो गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। आसा खालामो बयबो मोजाङै दङ, आंबो मोजाङै दङ। दा जोङो दुर्गा फुजायाव दंफैयो आरोना। रावनाव माने पान दखान होनो फैदोंमोन आरोना। लाजिनोनो खोन्थानोनो लाजिलायलांदों, माने ओरैबायदि अखा हानानै माने जेबो दखानफोरानो सोलिखायाखै आरोना। ओमफ्राय आं माने जों फार्स्टनिफ्रायनो होखादों आरोना दखानखौ, होमबाबो माने आङो भिडिअ लानाय जायाखै आरोना। अखा हानानै माने बेरायनायबो जायाखै, ओरैबायदि हाब्रु हाब्रु जानायखाय माने थाबायनाय जायाखै आरोना। ओमफ्राय मानसिफोराबो माने बोसोरफ्रामबो जायोमोन आरो, देग्लाय ओरैबायदि अखा हादों, सानब्रैसो जाखाबाय आरोना अखाया। ओमफ्राय दा आं माने फैनानै माबोरै भिडिअ लायालासिनो थानो होननानै दसे लाबाय आरोना। ओमफ्राय दा गिदिंनानै खोन्थानोसै आरोना लोगोफोर। ओमफ्राय दा जोंनि दखानखौबो आं खोन्थानोनो लाजिबावदों, ओरैबायदि हाब्रु हान्थुसिम दंखायो आरोना हाब्रुआ। होमबाबो खोन्थानोसै आरोना। आं माने बेफोरबायदि दखान होनायनि गोसो गैखायामोन आरोना। ओमफ्राय जोंहानि बे फंबायनि हिन्जावा बे जे मालखौ बायनानै लाजोबखाबाय नालाय, ओमफ्राय गाव लोगो गैया होननायखाय आंखौ लेंबोबाय आरोना। ओरैबायदि आं माने गावनि हासबेन्डखौबो खोन्थाना लाबोआखैमोन आरो आङो दखान होगोन होननानै। जेनेबा ओरैनो गोसो गुदुंजों खारबोफाबाय आरो होननांसिगोन आरोना इसोरजों। ओमफ्राय आं दा मा खालामबावसिगोन, ओरैबायदि अखा हानानै दा मालफोरखौबो जि बुरजा लाबोबायना, फाननोबो हाया, मा खालामबावगोनथाय आं बुंनोनो माने बोरैबासो मोनबाय। माने मैयाथ' आं ओरैबायदि सिन्था नांखादोंमोन। ओमफ्राय दहाय फुङावबो माने न'निफ्रायनो थाबनो ओंखारबोआखै आरोना, 11:30सोआवसो ओंखारबोनाय जादों आरोना। मालखौ माने मा खालामबावसिगोन, बेलेग मालफोराथ' जेनेबा बेलेग दिनाव फानजाफिनो नालाय, ओमफ्राय माखासे बुस्थुफोरा आरो फानजाफिनाय बुस्थु गैयाना। ओरै दावदैफोरा रुख'जोबनानै लाबाय, बेफोरबायदियाथ' गाज्रि जालांखायोना। ओमफ्राय ओरै पानि पुरि माबा माबि आलु बाथोन खालामना जोबनानै लाबाय, बेफोरखौथ' मा खालामबावसिगोन आं माने बुंबाबो आगोर मोनाखै होननांसिगोन आरोना लोगोफोर। ओमफ्राय थेवबो जेनेबा दखानखौथ' होबाय, जेब्ला फुजाखौबो नायनो फैबाय। आं दा दसे बेरायनानै खोन्थानोसै आरोना। नायदो राउन्डनि फुजा हाब्रु हान्थुसिम जानायखौ देखायनोसै आरोना। दखाना जाबाय लोगोफोर। दखाना बेनो जोंहानि आब'मोनानो इयो आरोना। ओमफ्राय नै बे जोंहानिया दखाना हा। ओमफ्राय जायगाखौ खोन्थानोसै आङो बेरायनानै दसे। ओमफ्राय नैयाव जा बाजै मोना होदों आरोना। ओइथिं जिरायनानै दङ, ओरैबो सब दखान गोजा आरोना। दसे मानसिफ्रा फैथ'वाखै नालाय दखान खोन्थानोसै आङो बेरायनानै। सब बेफोर मेथा फान गोजा आरोना। आरोना जोंहा लोगोफोरनि दावदैया ओइ जाबाय दावदैया। आरो नै सा मा मा बानायदोंथाय आदास' जों गामिनि गोजा आरोना, गामिजों गामि जा खाथि खाथि। मा मा बानायदों र' देखाय। नों आन्दासाव बानायनो? गथा एवनांगौ। गथा एवनानै हाखावनानै नामा? हाखाबाय जों गथा बिदि फ्राय खालामना दोनसै। इमान बुरजा खालामनांलामोनब्रा दिनैबा मा जागोन? बेखौल' बारा खालामा। पकरि एवखांबाय ना? हाब्रुखौ खोन्थानो आरोना लोगोफोर, नै ओरैबायदि हाब्रु, बे हाब्रु आरो मा मानसि फैनानै नायफैगोन इसोर। आंथ' दखान होआबाथाय फैखानायानो नङामोनहाय। इसोर इसोर, माबोरै फैफ्लांखोथाय आङो। दा जेनेबा मानसि फैथ'वाखै आरोना, आं दसे मानसि फैयियावनोबो दखानफोरखौ खोन्थानो आरोना। आरो दा मोनाबाथाय आं माने बेरायनानै खोन्थानो हानाय नंला नालाय, दा खोन्थाखानोसै आरो मा मा दखान होदों बेखौल' खोन्थानोसै आरो। दा आरो कास्ट'मार फैबा आंबो जिरायनानै थानांगोन नालाय। दखाना बारा गिदिर नङा आरोना, ओमफ्राय माबा फुजायाबो एसे फिसा जाखायो नालाय। सत सत। नुकसान का। क्या हो गया आपका? क्या आपको गलत दिया गया? जेलपि दुकान नुकसान का। अरे हम लोग खाता है पीता है, हाँ। आयदा आयदा आरो सपन आम्मा। আপং আপং বিয়ে আসামিস পলুতো, আসামিস পলুতো। মোক আপন দিবি নে? লোকচান হ'ল। আসামিজ নাকি? লোকচান হ'ল বোলে আপঙৰ। লেনদাং নে লেনদাং নে, মোৰ আপং লোকচান হ'ল। আমাৰ বোকা পানী ৰাস্তা। ৰাস্তা। আমাৰ। মোৰ নাম মণিকান্ত পেগু, আপং বল, আপং লোকচান লেনদাং নে। চাওক, আমাৰ কিমান লোকচান হৈছে পূজা উপলক্ষে। ओरैबायदि हाब्रु दखान हा मा खालामफैदों इयो? এইটো চাওক, বোকা বোকা। दखाना सेस बायखाबाय। লোকচান বজাৰ, লোকচান বজাৰ। গয়া বজাৰ, গয়া বজাৰ। গয়া বজাৰ, গয়া বজাৰ। গয়া বজাৰ। লোকচান। শ্যামবাগল চাকৰি। এতিয়া আমি বোকা বোকাৰ গছত। रसुन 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 हा नै सब दखान गोजा आरोना। এতিয়া আমাৰ এটা জুলাই দোকান বন্ধ। बेदरा। হা, বেদৰ দোকান বন্ধ। সংকুত र সংকুত ন काका नमस्कार दं संकुत दखान गोजा নানা। आरोना। নমস্কাৰ কাকা, নমস্কাৰ। নলু তদুং কুব মলু নলুম নমস্কাৰ। ইৰ, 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 ইৰ। नानी बा बढिया। আয় হায়, লোকচান বজাৰ, লোকচান বজাৰ। আৰু লোকচান বজাৰ, মানে লোকচান বজাৰ। হাই তোকে একবাৰ। হাই হাই, লোকচান বজাৰ। হাই বেবি। হাই বেবি, এই I love you by বুকা, I love you two তোকে দোকান। जुन्तारमै নহয় আলদো नै মাজनिया हाय बाजैया नै बेदर हांदों। कहिन mga video लादो यो কি আনিলে? মাছ মাছ মাছ, মাগুৰ মাগুৰ মাছ। মাগুৰ মাগুৰ ইগর। জ্বলাই খাব আমি। এই যে আনি বই নাই আনে। আমি জ্বলাই খাব এইটো। এইটো এক পিছত কি এইটো একটাত কিমানকে বেচিব? 200, 200। 200। এইটো 100। 100। এইটো এইটো দামটো কোৱা নাই, বনাই নাই। 50 টকা প্লেট। जि मोजां मोजां बेदर बानायदों लोगोफोर, जानो फै। मोजां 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 मागुर। गारि दखान खोन्थानो आङो र' हा र' नोंसा र' मा गारिबो फानदों नामा नोंसा? नोंसा नङा नोंनि दा दखाना? डाबल इनकाम खालामगासिनो गैया नै, दख'नाबो फानो गारि मथरबो फानो। लानाङा होमबा बांसिनसो लायो माने दखानियाबो। नै इयाव बिबार मोजां मोजां दङ आरोना, बिबाराव फटक लानो र'। बिबारा जि मोजां मोजां आरोना, फैद फैद। बेरायनानै फैजोब्बाय आरोना लोगोफोर। खोमसि जाबाय, लाइट लगायाखै। दाहाय लाइटफोर लगायबा मोजां नुगोन ना, होमबाथाय भिडिअ लाफिनगोन आरोना आङो। ओरैबायदि आइलि जायलि नै खानाया सिजोब्बाय माने अखा हानानै, बेखायनो हगारनानै दोनदों आङो। माबा आं खानाय हगारनोनो सुखुवा। दा मा खालामबावनोसै, दा हराव बेसे मोनबावगोन नायनोसै आरोना फाननानै। ओमफ्राय आं मिथापान फाननानै बेसे मोनखो बेखौ नोंथांमोननो शेयार खालामफिनगोन आरोना। फैसाखौ कमेन्ट खालामहर लोगोफोर, मिथापान फाननानै बेसे मोनखो होननानै, होमबानो आं माने भिडिअ बानायनानै देखायफिनगोन आरोना। आरो लोखि फुजायावबो होगोन, जोंनि सोमखङाव लोखि फुजा जायोना, बेयावबो होगोन आरोना। ओमफ्राय सोरबा सोरबा जानो माने लोगोफोरखौ लिंहरदों आरोना, सोरखौबा सोरखौबा ओरैनो जाहोगोन फै। आंखौ जाय मानसिया मोजां मोननानै कमेन्ट खालामगोन बेनो आं ओरैनो जाहोगोन आरोना मिथापानखौ, आंनि दखानाव फैबाथाय। नायनोसै दा हराव बेसे फाननो हायोसै आङो, उनाव खोन्थाफिनगोन आरोना। बेखिनियानोसै लोगोफोर, बाय बाय।